गिरुआ गेदेमा दैदेनगिरि बिथांनि बोसोन बादिनो गामिया जोंहा सालायजायो बिथाङानो आर'नाइखौ जोंनो सोगोन जोंनि सामलाय आफादनि आफादगिरि बिथां सुनिल ब्रह्मआ बिथाङानो जाबाय बर'नि हस्पिखौ फाग्लारि बिथांखौ गुरै आं होनो थाखाय गुरै खावलायबाय गिबियावनो बिथांखौ आं बे थान्दै बादानि बेखेवनायनि सिगां फंनैसो बिबुंथि लाखिनो गुरै खावलायहोनाय जाबाय बिबुंथि लाखि बिथांखौ जोङो रौतागुरि बर' थुनलाइ आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावबाय आरो लोगो लोगो बिथाङा थान्दै बादाखौ बेखेवबाय बे थान्दै बादानि मुंखौ माधव बर'नि मुङाव दोननाय जादों बिथाङा जोंनि बे